deh nunggu lanan sih itu Happy Holi Happy Holi Kalau sih tay ôi sao vậy tao không bị siêu bukan mấy cái gì ba Hai logofer Happy Holi biranai जोंना गथ'फोरा जोंबो फुननो फैदों आरोना बैयाव दङ बिसोरो ओमफ्राय जोंबो एसे फुननानै हरसै बिसोरखौ Happy Holi wah जों दाउखौ सिनायलायथारलाहाय no नों गलाबजों नों गोथांजों नों गोथांजों सासेया गस्ला नांगौ मारै सिनायलायो आरोना बिसिना एबार एलाय बेखौ फुनदा मालिकखौ दे जों दाउ एबार इखौ एबार माजों फुनगोन इजों नाङाब्रा ओमफ्राय बे खालाय जाबाय एबार दाथिखौ आंना र' आखाइ सुगोरना गथ'फोरजों आबिर गेलेदों लोगोफोर गथ'आ नायलाय गेलेजाथारहाय नै बियो ओइ नों सोरमोनलाय धोरोमसुला मा नाम धोरोमसुला माथो सिनायलानो नोंखौ ओमफ्राय नोंलाय सोर जोंदाव आरो सासेया सोरथाय अमा ओइ खर' मोननै खर' मोन नों गोजोन धोरोमसुला होनदोंमोन नामा दहाय Happy Holi Angkau kaya nung sala, angkau angkau kalam doi दुगैखांबायमोन Happy Holi logofer. Happy Holi नै लोगोफोर बे सिङाव सासे मानसिया हाबसोनानै दं आरोना बेखौ ओंखारनाय लोगो लोगो ओरै फुनखागोन लानो फैगासिनो दं लोगोफोर आंनियालाय बै Happy Holi बाजै जोङो बैथिंजाय गेलेनो थांबावगासिनो दं आरोना लोगोफोर बै सानाव आयंमोनहानाव गथ'फोर सानै दङ बाजै दङ बिसोरखौ फुननानै फैनो नागिरदों जोङो Happy Holi Mari jadi. आबिर फुनसै ना रानि नोंसोरखौलाय ओइ माथो हलि माथो ओइ बेखौ माथो जिरे आयंखौ एसे फुनसै नै मेंखौ सिनायलाय मेंखौ Iya, jabai. Happy Holi. Aramसो मोनदों बिलाय. Happy Holi. जाबायना? नोंलाय? गिदो? एलाय आगैयाबो फुनबाय माथो? आंबो फुनो. गिदोंसो मालाय. Happy Holi. दे आंबो खुलुमफाबाय. जाबाय. दे लगायदो ओरै बानायदो आखाइ मोननैजों मालाय गियाखै हनै ओमफ्राय सोरखौ फुननो नागिरदों नोङो आंखौ दे फुनदो Happy Holi
जाबाय दे हेपि हलि बाजै Happy Holi to you too. गोमोखौ एसे खानसै जाबाय मामिखौ फुनहां आरो मामिया गैया आब'आ दङ दङ लाय दादिखौ फुननो गन्थङावबो दादिखौ लाय दादिखौ एसे जाबाय ना मामिनि सिगाङाव बाबा जाबाय हेपि हलि आब' गोमोखौ एसे जोङो बै सानाव आयं मोनहानाव फुननानै फैखांबाय आरोना बायगस्रिमोनखौ ओमफ्राय एबार मयना मोनहानाव थांसै आरोना लोगोफोर बैयावनो आरोना लोगोफोर मेला दङ बेयावबो दा मोनायाव बेरायहैगोन जों बेयाव फुंबिलि सिंगारबो फैलायलायथारगोननो समफोरहाय फुलानो जि मोजां मोजां दंखायो लोगोफोर आयौ दहाय मयदानाव फन हरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नोंसानाव ओरैनो बेरायनो थांगोन होनदोंमोन जोङो ओमफ्राय फैदे जालायथारदों आरोना ओमफ्राय दा बेखौ नुनानै गिगोन ना मागोन थांनोसै र' लोगोफोर बै कालारखौ जि मोजां मोनो आङो अरेन्ज नुहांना आइखौ एसे फुनसै गोमोखौ एसे फुनसै गोदैहाय फ्राव फ्रावखायनो गोराना जि खारो दे नोंबो लानानैसो फैदों हेपि हलि जाबाय हेपि हलि खालामसिनथाय ओइ जाबाय गैला गावखौबो एसे होबावनानै बिदिबा दे बेवायाबो एसे हेपि हलि जाबाय जाबाय फैगासिनो ओमफ्राय बेलेगफ्रा गैया रावबो गैया रावबो हेपि हलि आयो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना जोङो ओइजायबो फुनहैबाय आरो बैथिंजायबो फुनहैबाय न' खाथि खाथियाव ओमफ्राय दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय